खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सेङाजान दैमा गाथोनाव मैया ब्रह्मपुत्र दैमा बेसेरफांबो खुरखाबाय थानायनि थाखाय गंसे मन्दिर गायसनदों। बोसोरफ्रोमबो जाफ्लेबाय थानाय दैबानानि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा बिमा गंगानि मुङै मोनसे गिदिर फुजाबो होनायखौ नुनो मोनदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिरसा पुलिस थानानि गेजेराव थानाय सोरांसि गामि थाना हरनि 10 रिंगासो बाजियाव गं 4 नखरनि मोसौ गोमादों। बे गोमाजानाय सुबुंफोरनि मुङा जादों गरदे बसुमतारी, बामुन मोसाहारि, निपेन बर', बुरन बिसास। बे 4 सुबुंनि नखराव रावनिफ्राय गासै मा 7 मोसौ सिखाव खावनानै लांनाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोसावदों। गागि कंग्रेस दैदेनगिरि आरो बारग' दिल्ली मन्थ्रि डक्टर अशोक कुमार बिलियाआ मैया कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों दिल्ली एम्स देहा फाहामसालियाव जोबथारहांबोबाय एबा जिउ नागारलांबाय। बे बुहुमनिफ्राय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सेङाजान दख'रा बाङालि फरायसा आफादआ मैया दाफुंबाय। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला बाङालि फरायसा आफादनि आफादगिरि दामेन्द्र दासआ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। माखासे खोथाफोर लानानै फैगौ 11 मे खालारखालि जानो गोनां मेट्रिक आनजादनि डेटआ सोलायगोन बेखौ बुंदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंनानै होदों। गुबुन रायजोनिफ्राय एबा एम्स आरो रेलगारि फैनाय सुबुंफोरा 7 साननि थाखाय हम क्वारेन्टाइन थानांगोन एबा गुबुन जायगानिफ्राय बे जायगायाव फैनाय मानसिया कम्पानिफोरनिफ्राय फैनाय मानसिया 7 साननि थाखाय एबा सप्तासेनि थाखाय हम क्वारेन्टाइन एबा क्वारेन्टाइनआव थानांगोन। बाहेरायाव ओंखारनो मोननाय नङा। 7 साननि गेजेराव पिटाली दासनि रुंसारि जानायखौ मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा फोरमायो दि पिटाली दासआ गावजों लोगोसे 3,000 निबो बारा मेथाइ खनदों। लोगोसे रायजो राजाफोरखौबो कर'ना भाइरासनि थाखाय सांग्रांथि खालामहोदों। बेनि थाखायनो बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों।